जोंहा रबिबार बे गोथार सानाव आं सारा बिटिआर हालामनि जोंनि हारिनि गासिबो रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय थाबाय। दिनै आङो सानबाय दिनै बर' हारिनि जोंहा गाननाय जोमनायफोरा गोबां माने दिनै मोजां थासारियाव दङ आरो जोंनि बे गाननाय जोमनायखौ दिनै गोबां माने बेबायदि श'रुम गैयिनि थाखाय बा ओनसोलाव दखान गैयिनि थाखाय बिथांमोना मोननो हाया। बेनिखायनो आंबो मोनसे सानना लाबाय जे टंला ओनसोलाव दिनै गुबुन माहारिफोरा आं बुंला बिथांमोनखौ गुबुन माहारियासो दिनै जोंनि बे गोबां दखनायानो जा आर'नायानो जा बर' आइजोफोरनि गाननाय जोमनायखौ लानानै गोबाङा माने बिजनेस खालामनानै सोलिबाय थादों। बेनिखायनो आं नुबोबाय थानाय हिसाबै थारमाने आं गुबुनखौबो खावलायदोंमोन जाहाथे बिथांमोना मोनसे बयबो बे खाबुखौ लानांगौ। दा बेबायदिनो आंबो सानबाय नङा होमबा आं सासे MCLA आरो अलरेडि आं सानबाय माने दिनै पलिटिक्सआव दङबाबो आङो सानबाय पलिटिक्सआ दिनै दङ गाबोन गैया नङा होमबा सोरबा मोजां मोनोबा लाखियो नङाबा जेखारना गारो। बेनिखायनो आंबा मोनसे आं मानसि बे बिटिआर हालामाव सासे मानसि सुबुं हिसाबै जोनोम लादो आंहाबो सिमां दोङो थांखि दोङो नङा होमबा आंबो मावनो लुगैयो हारिनि थाखाय आरो आंनि न'खरनि मानसियाबो गोजौ थाखोआव थांनांगौ। बेनि थाखायनो आङो बै जोंनि बर' ड्रेस अर्थात आङो दिनै समायना बर' ड्रेस स्टर्स मुङै आं मोनसे बे श'रुम दिनै बेखौ दिनै बेखेवनाय जादों। बेयाव स्पेसियेलि आंनि समाजनिनो जालुकबारि बाथौ समाजनि जोंहा आफादगिरि नेहाथारि गाव बिबानाव थानाय गासैबो नुजाफैदो आरो जोंहा आंनि खालिंदुवार बिहाबनि गोबां गोसो गुदुं जोंहा रायजोफ्रा दिनै नुजाफैदो। दिनै आं बयखौबो बिथांमोनखौ दिनै बे आंनि बे हाबाफारियाव नुजाफैनायनि थाखाय आं साबायखर बावदो। खुलुमबाय दहाय आफा इसोर बोराइ बाथौ। जोंहा दिनै बे गोथार रबिबार सानाव सानजौफु समाव जोंहा जालुकबारि बाथौ समाजनि मानगोनां बारग' आफादगिरि आरो आथिखालाव दासिमबो बिथाङा MCLA जोंहा दिलीप कुमार बर' आदाया जा गावनि गोथार गोसोजों जोबोद सानै हयै दिनै जोंनि बर'नि गासै गाननाय जोमनायखौ लानानै समायना बड' ड्रेस स्ट'र मुंनि मोनसे जि गला खुलिदों। जायगाया टंला जोंहा टाउन MB र'ड स्टेट बेंक अफ इन्डियानि खाथियाव। दा बेयाव आं गुबैयै जालुकबारि बाथौ समाजनि आफादगिरि जानानै जोबोद साबायखर आरो हामग्लायनाय बावदों आरो गोजोननाय मोनदों। दा टंलाया मोनसे बयनिबो नोजोर गोनां सोहोर आरो बे सोहोराव अन्तत जोंनि बर'नि गासै गाननाय जोमनायफोरखौ बिदिहै मोजां साखोन सिखोनै फानग्रा गला जों आंखाल नुदोंमोन आरो बे आंखालखौ दिनै दिलीप बर' आदाया सुस्रांबाय आरो जों मिथिदों बिथांनि गलायाव गासै जोंनि बर'नि साबसिन हामसिन गाननाय जोमनाय जेरै लफाय ब्रान्ड बेयाव प्रिमियाम आरो पद्मिनि थागोन, बिबार ब्रान्ड, बसुमतारी आरो ओमफ्राय सिजौ, FNF ब्रान्डेड, सिखिरि गामसा आर'नाइ फालि बायदि बायदि आरो बेजों लोगोसे इन्दि जि बेनिफ्राय जेकेट गस्ला आथिखालाव बयबो माने नोजोर होनानै जोमो गानो बेखौ। बेनिफ्राय ब्लाउस जोंहा हिन्जाव आइजो माहारिनि, बेनिफ्राय अग्रं दखना, बिनि अनगायैबो माथानि दखना मामोन बियो बिदन, बेनिफ्राय लावगि दखना, बेनिफ्राय बर'नि अनगायैबो जोंहा बिहु फालि, बेनिफ्राय सिखिरि, बेनिफ्राय सानफ्लावार प्रिमियाम बेफोरबायदि माने जोबोद ब्रान्डेड नोजोर गोनां जोंनि बर'नि गाननाय जोमनायखौ बे दखानावहाय मोननो हानाय जागोन। दा निस्सय जों रायजो राजाफ्रा अनसायनांगोन। दा अनसायनायनि बिबाना जोंनि रायजो राजाफोरनि। दिनै जोङो गोजोननाय फोरमायदों जोंहा समायना बड' ड्रेस स्ट'र बेयो जोंनि थाखाय जाहाथे बयजोंबो माने अनसायजानाय जाहाथे मोनसे गला जानो हाथों। जोंहा उदालगुरि जिल्लाल' नङा दुलाराय जोंनि माने बिटिआर ओनसोलाव BTC ओनसोलाव जाहाथे बयबो अनसायो आं बेखौनो हास्थायदों। आरो बिथाङा बेजों लोगोसे माखासे बिथांनि प्लेनिं दङ होननानै जोंखौ फोरमायदों दिलीप बर' आदाया। बिथाङा गावनो माने मेनुफेक्सारिं फेक्ट्रि बानायगोन, जाय फेक्ट्रियावहाय गोबां जोंनि
बर' लाइमोन जायफ्रा साख्रि बाख्रि मोनाखै बिथांमोनखौ बिथाङा एंगेजमेन्ट होनो हानाय जागोन। आं गोजोननायखौ बावहरबाय मानो होनबा दिनै सारा जोंनि बर' हारिनि थाखायनो दिनै बे टंलायावहा बेबायदि ब्रेन्डेड दखान खुलिनो हायाखैमोन गोबां मानसिया दिनै सारनि जुगिदि बे दुखानखौ खुलिनो हाबाय आरो बे दुखानावहा गोबां नांगौमानि बर' हिन्जावसाफोरनि ड्रेसफोरखौ मोननो हागोन आरो बेखिनियानो। दाथ' आं जोबोद मोजां मोनदों बाबायानो जे मोनसे दख'ना दखान बेखेवनानै होबाय बयनिसिमबो जाहाथे आंनि दखानाव फैनानै जाहाथे लांनो फैनो खावलायबाय हरबाय। ओमफ्राय जि दख'ना दङ गासिखौबो मोनगोन लफायनिफ्राय गासै ब्रेन्डेड मालखौ मोनगोन आरो बेनि अनगायैबो बेलेग ड्रेसबो मोनबावगोन आरो बेखिनियानो। दिनै नैबे टंला स्टेट बेंकनि अपोजिटआव समायना दख'ना स्ट'र नैबे बेखेवनाय जे हाबाफारि नैबे समायना दख'ना स्ट'रखौ बिनि बिगोमा मानगोनां दिलिप कुमार बर' आदा बिथाङा दिनै नैबे टंलानिनो मंगलदै रुटनि जे स्टेट बेंकनि अपोजिटआव नैबे दखानखौ दिनै गिबि बेखेवजेनदों आरो जोंखौबो गिबि बेखेवजेननायखाय जोंखौबो बिथां आदाया हांख्रायदों आरो जों टंला दख'ना एबसुनिफ्राय मानगोनां दिलिप कुमार आदा बिथांखौ आङो साबायखर बावदों। टंला बायदि जि मोनसे टाउन ओनसोलाव जोङो बर' रायजो राजाया जिथु साखाथियाव गोबां रायजो जाबोदोंमोन नाथाय दिनै टंलायाव जोंनि बर' फोलेरनि जे मार्केट बियो खोब खम आरो बिथांबायदि सुबुङा दिनै नैफोरबायदि हाबाफारिखौ मावफुंनायखाय आङो बिथांखौ साबायखर बावदों। जोबोद गोजोनथाव दिनै टंला नोगोरमायाव जोंनि कालिंदुवार समस्तिनि एक्स MCLA बिथां दिलिप बर'खौ आङो साबायखर बावगोन। बेयावहा गासै बर' सुबुंफोर दङ बिथांमोना गावनि लुबैनाय गावनि डिजाइन गावनि हास्थायनाय बेखौ गोजानाव थाङालासिनो बे टंला नोगोरमायाव मोननो हानाय खाबुखौ होनायनि थाखाय आरो बेयो खोब बर' हारिनि बाख्नायथाव बर' आइजोफोरनि थाखाय बाख्नायथाव जेब्ला जोंहा माखासे फोरबोफोरा फैयो बेयाव गावनि लुबैनाय बायदि ब्रेन्ड दख'नाफोरखौ कालारफोरखौ डिजाइनफोरखौ मोननो हानाय जाबाय बेनो बयनि थाखाय टंला ओनसोलनि बर'फोरनि थाखाय गोजोनथाव। बेनिखायनो आं टंलानि ओनसोलनि बर'फोरखौ खावलायगोन जाहाथे बे दुखानखौ अनसायो आरो बेखौ बायनानै मदद होयो।